Hi guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोननोहाय दिनै आं माबा मोनसे देखायगोन आरोना माने होनबा फ्लिपकार्टआव आं बिहरदोंमोन नालाय ओमफ्राय नै सेल्फि स्टेन्ड बियो ओमफ्राय नामा नै ओमफ्राय आं रोंखायाखैनोमोन बे बुस्थुखौ माने जा खस्थ' खालामबाय बिहरनाया ओरैनो दैयावसो थांगासिगोन नामा बिदि नंबाय थाबाय आरो ओमफ्राय मा होनो मबाइलाव नायबाय थाबाय मबाइलाव नायनानैसो आङो बानायबाय थाबाय आरो हरनि 12टासिम सोलोंदों आं बेखौहाय नायनानै ओमफ्राय माबा खालामबा माबा जागोन सानदों ना गिनो ओंखारो ओमफ्राय नायलांबाय थादों आं नोंथांनि सिगाङाव बख'नानै देखायबाय थानोसै आरो नै बेनो आरो ओरै खालामबाय ओरैखौनो खालामनो गिबावो मानि आङो ओमफ्राय ओरै खालामबाय आरो बेखौहाय खालामबाय बेखौ मारै बोखो आं मोनथिया ओमफ्राय सानदों मारै थायो ओरैबो खालामजायो आरोखि जेरै मेरै खालामजायो बे आरो बे गुवारै खालामजाबाय ओमफ्राय बे गोलावै खालामबा ओरै खालामबाय आरोखि ओमफ्राय बेखौहाय फोलाव जायोबो ने माने आं सानदोंखि रायलाय बेखौ ओरै फुवारनानैल' दोनजायो संनोबो हायो गोसोबायदि ओमफ्राय नै बिदिहाय आरो आराम फसंलाय दे एबार आरामसे ओरै दोनदो आरोखि जानो हाबाय ओरैहाय केमेरा जाहैबाय नोंथांमोनहा नायनो बायोमोन ना मावबाय थानायखाय ओमफ्राय एबाराव नायदो आरो माबायदि नुयो आंनि भिडिअखौहाय सिगाङाव मावबाय थायो ओमफ्राय दा मावो ना मावा नायबाय थादो आरो ओरै खालामसै मावगोन नों भिडिअआ जा मा ओमफ्राय ओरै खालामबाबो जाया दे नोंथांमोनहा मालाबा बिहरनानै जायाबा नायना लाखा नैबेहाय मोनसे बेट्रि बायदि थायोना ओमफ्राय बेखौहाय ओरै नारख'नानै बख'नानैहाय ओमफ्राय नैबे सिङावहाय बेट्रि थायो आरो बेट्रि बायदि फिट नुखायोना गायस्ले बे गैयाबाबो ओरैसो हेंगाथ' र' बेखौहाय आङो ओरै बख'बाय बिदि थायो आरो बेबायदि थाबाय आरोखि बेबो बख'जायो बख'नानै आं बेखौहाय सोफिननानै लादों आरो जाम्बिया मिदारा बुजिबाय सिलायगावसै आं लाबलाय बेखौ फसंनो होनगाथ' खनसे बेनो दांखालिना मैया बिहरदों आरो दसे गरम गोजा सोबाय आं ओमफ्राय बेखौहाय नायलाय नै बिदि जोङो आरोना नै बे लाइट जोंदो आरोखि बे लाइट जोंनांगौ लाइट जोङाबाथाय जाखाया आङो पेकिं खालामफिनसै आरो आं सोफिनबाय नै आंनि बोराया माने आङो केमेरायाव रायज्लायगासिनो दङ भिडिअ जे नायनानै आंखौ मिनिहोबाय थायो आरोना मबाइलाबो गंसेल' नालाय नङाबालाय नोंथांनि सिगाङाव देखायगौमोन आरो खोन्थागौमोन केमेराखौहाय माबायदि मोनसे मबाइल दंबावो मबाइलाव गंसे गाज्रि जानासो दङ नङाबा दङमोन आरोखि बिदिबा नोंथांमोन दोननोसै भिडिअखौ एसेयावनो बिदिबा बाय बाय गाइस दिनैहाय केमेरा स्टेन्डआव माने सेल्फि स्टेन्डआव आङो सोबाय आरो मबाइलखौ ओमफ्राय सोनानै आङो खालामबाय ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय माने मोजां जादों जायाखै आंनि केमेरा हमनाया एबारसो फार्स्ट टाइम आरो ना ओमफ्राय दिनै दाख्लैसो खानाय बोजानाया गैला आंना अबस्थायानो सल' खोनाना माने आंनि केमेरायाव भिडिअ रायज्लायबाय थानायखौनो मिनिबाय थायो बिसोरो बिराद आखि सानाबो जादोंमोन आरोना खानायखौ ओमफ्राय जा लस जाबाय सप्तासेजोंनो बोरैबा जाफिनजोबदों आंखौ मिनिहोनो थाखायनो नुबोबाय थागासिनो फिसा आंबो खम नङा जानांबाय ओंखारखाया आंबो
Monica Hago za बुरा बेदरानो बे गावनि बेदर प्लेटसे ओमफ्राय आंनि प्लेटसे बिदिनो प्लेटसे